दिनै 12 जुन बे जोंनि बर'फोरनि बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथाङा 12 जुननि 1987 मायथाइयाव मुंख्लं जादोंमोन। गुवाहाटी जर्ज फिल्डआव जेब्ला जायो अब्ला बिथाङा मुंख्लं जादोंमोन। जोंनि बर'नि हेंथायै जुजिनाय जोंनि हारसाफोर, जायखौ जों हारसा होनना बुङो बर'फ्रा, बिथांमोना जोंनि बर'फोरनि हेंथायै मावदोंमोन। बे समावनो बिथाङा दिनै मुंख्लं जादोंमोन। आरो बिदिनो दिनै 33थि मुंख्लं सान, बेखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनै फालिदों। जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव। दा बेखौनो दिनै सेथि हाबाफारि थांबाय, दिनै नैथि दिनै मुंख्लं बावनाय आरो थामथि हाबाफारि लाबावदों जोङो। बेखौनो लोब्बा लाफानानै जोंनि बे ओनसोलनि जोंनि बर'फोरनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बर'फोरनि दिनै आबादनि सायाव आरो दिनै ना फिसिनायनि सायाव जों मोनसे सावरायनाय मोनसे हाबाफारि लादों। जोंनि दानि इयुथ जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा बेनि सायाव जों बोरै सांग्रां जानो हायो आरो बिनि सायाव जोङो बोरै जोङो रां खामायनो हायो, बिनि सायाव जों सावरायनो लादों। बे फारि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे हाबाफारिखौ दिनै लाबाय दङ। रायजो राजानिसिम मेसेजआ जोंना बेनो, दिनै बर'फ्रा बड'लेण्डखौ लानानै गोबां जुजिबोबाय आरो बे जुजिनायाव 5,000निबो बारा सुबुंफोरा दिनै थैलांदों। आरो बेहायनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव बड'लेण्ड मुंखौ लानानै 63सो सुबुंफोरा दिनै जिउ गोमादों। बे समाव दिनै बर'फ्रा आसामनि बाहेरायाव बा आसामाव बेसेबां बर'फोर दङ, गासैबो दिनै बे मुभमेन्टआव बाहागो लादोंमोन। सोरबा डाइरेक्ट लादों, सोरबा इनडाइरेक्ट लादों। बयबो दिनै बे हाबाखौ लानानै दिनै बर'फोरनि जिथु आन्दलन, बे आन्दलननि गेजेरजों दिनै BSc मोनखांबाय, बिनि उनाव जों BTC मोनबाय आरो दिनै थांनाय जानुवारिनि 2020 मायथाइनि 27 अक्ट'आव आसाम सरकार आरो भारत सरकारजों गोरोबनानै जोंनि बर' फरायसा आफादजों लोगोसे NDFB गासै दिनै बड'लेण्ड दाबिग्रा हान्जाया गोरोबनायनि गेजेरजों दिनै BTR मोनसे सुक्ति खालामदों। बे सुक्तिनि गेजेरजों दिनै मोनसे गोजोनथावा जाहैबाय मा, BTCनि बाहेरनि बर'फोरनि राजखान्थियारि मोन्थायखौबो जों बेहाय सरजाबनाय जादों। बेनि थाखाय जोङो गोजोननाय बावदों। मानो होनोब्ला दिनै BSc जानाय समाव जोंनि बाहेरनि बर'फ्रा थालांदोंमोन आरो BTC जानायावबो मोनब्रै जिल्लानि बाहेरायाव दिनै बर'फ्रा बे मोन्थायनिफ्राय थालांदोंमोन। बेनिनो दिनै अब्लाबो जोङो बाहेरनि बर'फोर होननानै जोङो मोनसे गोसोआव फोथायनाय थानानै आरो जांख्रिथायखौ गोरबोआव बोजबनानै जों आसा फारिनानै जों सानसेब्लाबो BTC बाहेरनि बर'फ्राबो माबा मोनसे मोननांगौखौ लानानै जोङो फोथायनायनि गेजेरजों जुजिबोबाय थादों। आरो बे जुजिनाय बायदियैनो दिनै थांनाय 27 जानुवारि 2020आव दिनै BTR सुक्तियाव दिनै बे बर' कालचार काउन्सिलाबो जानानै फैबाय। दा बेखौनो दिनै आसा खालामो जों फैबाय थानाय समाव बे जिथु काउन्सिल, बे काउन्सिलखौ जोंनि बाहेरनि बर'फ्रा मोजाङै सावरायनायनि गेजेरजों आरो मोजाङै दिनै जोंनि बाहेरनि बर'फोरनि गांनाय उखैनाय बायदिसिना दिनै मोन्थायफोरखौ दिनै बेजों जों सुफुंलांनो हायो। आरो फैबाय थानाय समाव जों बिनि साबसिन हामसिन मोनसे मोजां दिनै जोंनि खुंथायखौ लाबोनो हायो नामा, बेखौ जोङो आसा फारिदों। आरो बेनि थाखाय जों साफ्रोम बर'फ्रा बेखौ दिनै खौसेयै मोजां सान्थौजों गेजेरजों बेखौ जों सामलायलांनांगोन। आरो बिनि गेजेरजों जों बर' जाथिखौ दिनै मोजाङै राव हारिमु आसार खान्थि गासैखौबो जोङो फोथांना लाखिनांगोन। आरो बेनि गेजेरजों जोंनि बुहुमाव जे जोंनि बर' हारिया जेरावबो दङ आरो बेखौ जोङो बुहुमाव जों फोसावनांगोन बेनि गेजेरजों।